đang một quay ấy học cái zoom play nè nè gì bây giờ nè bé hao vuaนี่ก็ทำกันนะโอ้แล้วจังจะเดินถึงเลยนี่อินทร์กูมุขเรือนี่แหละมาบักชิมันนี่ขึ้นมาเลยสิतो guys ada ini yang turunnya pilih biar nasa nak lihat sini no ada ini indur ram suka ini bahaya indur ram suka bahaya nak nal yau ini dah tamai mai deh ini dokter udah karena udah udah karena baca ini wah bayi ini bok macamนี่เดี๋ยวเรานี่เดี๋ยวมาแล้วครับใบมาพี่ลูกนี่มาชุบเลยพี่เลยเดี๋ยวทำอะไรไหมอะไรเฮ้ยนึกถูกเพี้ยกินมาทำไมกันเนี่ยบุญจะทำอะไรกันตัวรู้ตัวapa masih ugar sini nama apa ada nak bukan lagi masih apa masih ram roka deh pilih deh kau mana kau baru muncul tetap sah ya, lihat kamu semua Injur hode nih joha, macam hode. Ya. Berai pergi injur hode baca nih hai. Jauh fashion nih hode. Berjaga lah ya, oh nih, guys nih. Alio, dia nak dia alio. Ini jurah bau dia tu, dia sendiri. Mal jauh. Berah, isna lari, ada. Kita masih jangan chandeng ni jurku berah isna lari. Isi introduction huna ada berah. Dan dah fala ni YouTube channel lah, isi introduction huna ni. Nih, kerap ramai deh. Gam gizi pala pra. Hah? Alio. Ubi alio pra. Sampai lama. Mana lagi ya? Asal Bulan rengkaya. Nukan isi nunggu jurah. Jauh lihat, jauh lihat, hak langsung muna lagi je bulan itu boleh. Ma, jauh itu kecil. Menbaik. Aku macam mana mulai ni kira. Hak lala kayak tu kemarin jauh lana ni, jipur jauh nang merah. Malah dengan biau. Injur yang dah tu, nunggu lagi rasa semua kayak ni. Finally jeng dah, injur kopi lebar na dengan. जों बिरि खावनाया आदि थ्रोब थ्रोब हाबजोबो रोंगौबा सालाय दा थाबाय रोङाबा दा थाबाय आरोना जों बिरि खावनाया आदायमोन बैयावनो फिथा बाहायोमोननि गामियाव आरोना एन्जर होफैबाय थिनालियाव माबायाव जाम्फैगुरि थिनालियाव मा एन्जर बे दङ दंथ' बेयाव दङ हेल' जावनो फालिसेयावनो नै दा जाहांबाय आरोना दाउथु रामजगा थैयाखै एन्जरफ्रा मासेबो दा नुगोन र' Beban mana arna, karlai lo, jadi itu buaya, mani ram zukat tu dia jah harus ada. Mana? Ringkas, siapa ini tu? Ram zukat, ini. Ha, beda kau punya bayi mana? Sasa. Sasa, bau milan.
मासि बारबाय मानि बारबाय बेलाय बिदि जायो नामा थाथों सिनै बिलाइ बिनानै जायालै हनै माथाम बारबाय माथाम बारबाय नङा बेयाव हाब बेयाव मा फिसाखो बिजोंसो ओंखारबाय आं माब्रै बिजों बारहोनो दहाय माथाम बारबायनो रे माब्रै बेयाव माब्रै बारलांबाय हबाय बारसिथों सासे बारसिथों खाथियाव गाखोबा खाथियाव आं खाबाय बिजों सा फिसासो ओइ मोनसे बिदि दंबावसो फास खोनाय गिदिरथारमोन ना एन्जरा आथिं सिफाय आथिं सिफायना रे सिफायलाय माबा बारख'ग्रानै माबा आं माखासे गदों नै एन्जरा बोरो लाग्रा गाहर जायो नामा आथिं सिफायनाया नैबे देरसिननि ना देरसिन बिमा साला लान्जाय गज'लायबावसो तेरी माका नाहि मथु लान्जाय खान्दा दा बारिया साखैल' माबा आरोना खनसेयावनो माथाम बारलांबाय जालि हाबदों आरोना ख्लब थोब एकदम साइदि बायदिखा आरिया नङा नोंहा होबोग्रोबाय ओमफ्राय माखासेया आयौ सैमाबो दं मानै सेसासोग्रा आरोना बिसोर अबेयाव इंजिनि नांबाय अबे फाग्ला बिनि होगथाबबाबो नांखाया प्लेटन जिदना फिथा फाग्ला इन्दुर इंजिनि गावदों आरोना इन्दुर इंजिनिखौ थैबाय इन्जर हागावबाय मोनबाय देट जिबाय नांबानो जिखायो नालाय जिलायबाय आरोना राम जखा दांबानो जि आदायमोन राम जखाया बियो सोर लादों मालखौ माथाम बारदोंलै आं नुनायावथ' न मारै जाहांबाय आरोना मनासि जानोसै ओइलाय हमनै ओइलाय दं बैयाव फोनाङा आदै नों फोनांदों हा मा दाउ बिलाय दाउथेब थैयाखै नै आयो मा नाम लानानै फैयामोन नों आयो नै थैजोबाखै 108 जों लांनांसिगोन आरोना बेखौ जों थाबैनो दाउ दाउ कुतुतु दाउथेब होनदों नामा बे नोंहाथ' फोनांनायासै आदैया मालाय हिनजावनि मा होनोमोनलाय बिसिना सारान फैसाजों खेबसिन बायनो नागिरग्रासो आदैया सानै दं आरोना मालाय हिनजावा अबेनि बिना दतमानिनो बाव आयौ जोंनि एरियानि बावसो माबानि गामिनिलै सोरनि हिनजावनि बिसिना सारानि फैसाजों खेबसिन लानो नागिरो आदैमोन खाथिसो बालमारिया नै थैजोबाखै जिउ थांसिगोन आरोना बाब्राबबाय नै गाबदोंबो खिथाबाय गाबदोंबो नै बेबो साथाम दङ हिनजावनि बिसिना साराजों मालाय बियाव हरखायनो बिफा जाबाय खुदिया सासे गथ'नि खुदियानि बिफा जाबाय आदैया नैबे ना दाउआ
फिसालाना फिसाजो हिनजाव मा ए फिसाजो होमबा स्कुटिखौसो लानांगोन आरो नोङो फिसाजोनि थाखाय देनां कलेज हाबबा बेसबाखौसो लानांगोन आरिया बेसबाखौसो लानांगोन होनबा देसबा बिखुनजोआबो हरखायो नामा फिसाजो मोनग्रोनानै इन्ट्रसो बायसिगोन दाना फिसाजो बायनो नागिरना औ बाम्बुलानो बेनि नामा गावबानो नाङो सिखारिखा malah udah siapa pergi udah amal masya baik itu mukhang suka mukhang gaji mana buru जाखांलाय इमिलिफोर बायदि burung ngersi kok ha eish nih ini apa kai phag là gần jot kai jeng khara kai jeng pada stream mana Karode hinjura. jeng bang nung gedeng makin sur खालाखै ini mau awalnya kelima yang jaga bisingau beliau बै सिङाव मोजां जायगा आरो बै सिङाव थुनांगौमोन ना ibu biar tuh masih abai dong mana ben kamu sedang ngumpin try mukhang gaji kabatnya ingkarin juga Awan bara, aku tuh kalau nasi sih mending. Nunggu. Basul kau kurang pergi cuma lagi kandak kurang. Sana berapa option? Hey. Furi. Apa ya? Option satu. Acing spinnya bau karbawu. Salin doble. Nung bener kali ini. Anak kering dok sebarna. Ramzo kajab. Kasih kai jang. Masran. Indur dua ini ya. Kumabai. Gaव खाना फैबाय आरोमोन बुरजाखाय जिखुनु जाया 50थासो जागोन आरोना बारगोनसो ओमफ्राय दा जानायनि हाबाफारियाव फैबाय बिराद रामज'खासो नालाय देन्डार गोदाव जाखायो आरोमोन हंले बिसोर एवनो लांबाय मारै दामाने बेकग्राउन्डआ बोरैबा नुदोंलै बोथोराबो बोरैबा नालाय फिथाबायाथ' मासेल' गावथारदों मासेल'ब्रा मारै गावथारैखौनो मारै नाम लानो नागिरखो फिथाबाय एन्जरफ्रा रामज'खा दं थिनालिथिं आरोना थिनालिथ' नङा जाम्फैगुरिथिं दा नै फिथामोननि थांसै नालाय जों रिजार्भथाय आरोमोन फिथामोननि गामिया एकदम रिजार्भ फाग्लासो रिल्स बानायनो मोजां जागोन जायो नैबेयाव सिख्लाफोर वाव जों फुहैनांगोन नामा बेखौ जोंनि नङा जों फुहैनांगोन
funa. Ya? Nung fina. Nung Maya. besor. Nung mali biku nak hijung pagla. Mabuk sudah. Ya, nung suaba pa ko. Ha? Nung suaba. Indura. Fina ko. Ane indura fina ko ada kan. Nabi das video kalam sin bagun arna kan ya. Besora. Ada. Besora na. Nei. Hei long ho. Usun. Mana pista ba ini sumbuci arna be. Bini apa ba? Pista ni sumbuci. Malik le ang kurang poti ni. Malik ni kita ni. Lagi ya. Bujab sih biar macam ni. Pista bujab. Ada ya ada man. Video ko macam balai kalam deh, komen kalam deh, share kalam deh arna bini se. Ada man khabar tab. Nè, à đây bây giờ các bạn. Quên đi qua mình Má nằm đây, tôi được này ăn rồi. Rồi là khôi thao đủ muốn thấy rồi đó. Nè. Nhưng mà dân dân này lúc biểu. Nè. Yêu dân chứ hả đó. Đã chặt nó phát là con nó là thế chứ. 아유 하바 전에 이제 꿈에 다 그냥 하바 전에 니들 니 또 찾아내 본 거야. 찾아내 본 니베. 니 비안에 또 비셔니 프레 말하는 남자 크리랑 디디 비스나 사라니 프라이. 이래 비셔. 완니 베나 비콘지야 스코티 futuye 파가세 타르니요. 스코티 정네. 야마리 정. 응태고. 남편이고 쳐봐야 돼. 마음이 고착하글래 무등시. 완니 베나는 DS 반등 나마 비네야. 사지 잡아이 나라. 아르 몽골로 또 DS 바 비시건 베비. 타카고 리십 손어 모네바. Đã ai làm bài thật đây video không rồi, sáng đó phát là của lại cái đồ đâu chứ?